कलेजाव जिहेतु दिनै बाक्सा जिल्लानि जे मोनथाम सोलोंथाइ खोन्दोनि थांनाय 1999 मायथाइनि जिहेतु एलपि आरो इमि जे स्कुलाव थिसनजानाय फोरोंगिरि बिथांमोना जे ओरैनो दान बान्था गैयालासेनो मोनसे अनारि स्टाइलाव जे खामानि मावगासिनोमोन बा फोरोंगिरि मावगासिनोमोन आङो दायो आङो क'क्राझार विधानसभा बिभागनि एमएलए बिथांनिफ्राय आं मिथिनो लागोन जिहेतु दिनैनि हाबाफारिनि बागै सारा मा आगुनि 1999नि जे फोरोंगिरिफोरनि जे एपइन्टमेन्ट बेखौ बाक्सा जिल्लायाव गोबांनिखौनो बै समनि बिटिसिनि जे सरकार बे सरकारा बिथांमोना बेखौ बे एपइन्टमेन्टखौ दानदोंमोन नाथाय दिनै गोबां नायखांनायनि उनाव दायो गोदान जोंनि जे बिटिआरनि जे सरकार मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 302 जन सानो बे एपइन्टमेन्टखौ होदों जायफोरनि एपइन्टमेन्टआ नंगुबै थारैनो बिथांमोना मोननांगौनि जयग'मोन जायफ्रा गोबाव बोसोर बे फरायसालियाव फोरोंगिरि हिसाबै हाबा मावबोदोंमोन बेफोरखौ नायबिजिरनायनि उनाव दिनैहाय 302 सानो बे एपइन्टमेन्टखौ होनाय जादों जे मोजां बाथ्रा बुंदों आङो बे समाव आङो बिटिआरनि गाहाय जे प्रमद बर' बिथांनिफ्राय आङो मिथिनानै लागोन जिहेतु बिथाङा बे समाव जे थिसनथाइ बिलाइखौ रानदों सार दिनैनि हाबाफारि दिनै गोबां बोसोरनि उनाव प्राय 22 बोसोरनि उनाव 1999 मायथाइयाव जाय फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होदोंमोन बिथांमोना गेजेराव रेगुलार हिसाबै खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनाखैमोन बिथांमोननि साख्रिया रेगुलार जायाखैमोन दा बिथांमोना गोबां अफिस आदालत गोबां गिदिंबाय खिन्थु थांनाय गभर्नमेन्टआ बिथांमोननि खामानिखौ मावनानै होलाङाखैमोन फारसेथिं जोंनो गोबां फोरोंगिरि नांगौ फोरोंगिरिनि माने अभाबाव जोंनि सोलोंथाइया जथेस्थ' उसुबिदा जादों फोरोंगिरिया गोबां स्कुलाव गैया सिंगल टिचारानो गोबां फरायसाफोरखौ फोरोंदों सासेल' फोरोंगिरि बहाबा फरायसालियाव फोरोंगिरि गैया एलपि स्कुलाव बेबायदि जाना दङ दा सिस्टेमनि माखासे गोनो गोथोनि थाखाय जों बिथांमोनखौ थाबैनो होनो हायाखैमोन नाथाय दिनैनिफ्राय जोङो बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनो जागायबाय जों नुनानै जोबोद दुखु मोनदों जे खायफा फोरोंगिरिया दिनै एपइन्टमेन्ट लागोन नाथाय मास मोनथामनि उनावनो बिथांमोना रिटायार जागोन स' जोबोद दुखुनांथाव मोनसे थासारि दा जियानो जा बिथांमोना थांनायनि उनाव बिथांमोना फरायसालियाव एपइन्टमेन्ट लानानै रेगुलार जानानै थांनायनि उनाव आं सानदों गोसो होनानै फोरोंगोन आरो जोंनि सोलोंथाइनि थासारिया एसेबाबो मोजां जाबावगोन होननानै आं मिजिंथिदों दिनै 306 साखो होनाय जादों आरो जिखिनि थालांबाय बिथांमोनखौ जोङो फैगौ मास मोनसेनि गेजेराव नाजागोन जोङो जे माखासे जोंहा सिस्टेमेटिक माखासे खामानि दङ दा बेफोरखौ नायनानै मास मोनसे 1.5 मासनि गेजेराव बाखि थालांनायफोरखौ जों होनो नाजागोन आंबो बिथांमोनखौ गिबियावनो आङो दुखु फोरमायो जे जोंनि सरकाराबो 1.5 बोसोर जाबाय जों आगोलावनो हानांगौमोन जोङो आसाम गभर्नमेन्टजों गोबां सावरायदों जोंनि गेजेरावबो सावरायदों 99नि जेंनाखौ फोजोबनो टेट फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ फोजोबनो आरो बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो सोलोंथाइ थासारिखौ मोजां खालामनो थाखाय जों जथेस्थ' जोंनि काउन्सिलाव जों सावरायदों दा दिनैनिफ्राय जों जागायबाय बेनि उनाव टेटनि एपइन्टमेन्ट जि दङ जों गासैखौबो जोङो थाबनो होनो नाजागोन आरो आसाम सरकारजों रायलायबाय जोङो स्पेसियेल टेट मोनसे बिटिआर ओनसोलाव थाबैनो जों खुंगोन आरो बिनि गेजेरजों जेसेबां भेकेन्ट पस्ट दङ बेखौ जोङो फिलआप खालामनो थाखाय नाजागोन बिथाङानो जाहैबाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथां जे बिथाङा मोनसे गोनां बाथ्राखौ बुंथिदों जे फैगौ बावैसो समनि गेजेरावनो मोनसे जर'खा टेट आनजादखौ खुंगोन होननानै बिथाङा फोरमायदों दिनैनि जि मोनसे गोजोनथाव हाबाफारि बुंनांगोन बिटिआरनि थाखाय मानोना 1999 मायथाइयाव जाय फोरोंगिरिफ्रा फोरोंगिरिनि एपइन्टमेन्ट मोनदोंमोन बेखौ थांनाय समनि सरकारा बेखौ अबैध होननानै जिहेतु साख्रिखौ दानना होनाय जादोंमोन नाथाय सेम साख्रिखौनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव रेगुलारै खालामबाय थानाय जादोंमोन दा गोबां फोरोंगिरिफोरखौ बेवहाय मोनसे दुखुनांथाव थासारिसिम नारनानै हरनाय जादों थांनायनि जि सरकार बिपिएफ सरकारनि समाव दा फोरोंगिरिफोरा जिहेतु मोनसे मोजां अबस्थायाव गैया दा बेनिखायनो गोदान सरकारनियाव जिहेतु गोदान सरकारजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनैहाय मानगोनां प्रमद बर' बिथांजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै जों आसाम सरकारजों सावरायलायनानै
99 होननाय जि मोनसे सोदोब बे सोदोबखौ जोङो बोखारनो थाखाय साक्सेस जाबाय दा बेनि गेजेरजों गोबां फोरोंगिरिफ्रा दिनैहाय गावनि गोदान जिउ मोनबाय मानोना रिटायार जानो सोरबा बोसोरब्रै बोसोरबा दंबावो बै समाव दिनैहाय जों नाजाथाबनानै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नाजाथाबनानै दिनै सरकारा साकरिखौ रेगुलार खालामफिननानै होनो हाबाय बेनि थाखाय आङो प्रमद बर' बिथांजों रोजा रोजा साबायखर बावदों आरो जोंनि तामुलपुरनिफ्राय जोङो 89 फोरोंगिरिफोर दङ दा 89 जन जोंहा दङ दा मोनसे दुखुनांथावा बेनो गोबां फोरोंगिरिफ्रा थैलांबाय दा बेनि थाखाय आं बिथांमोननि न'खरनिसिम गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों बिथांमोननि जिउ थासासेयाव जिहेतु साख्रिखौ रेगुलार खालामना होनो हानाय जायैनि थाखाय दा बेनिखायनो नैबे समाव जों गासैबो जिखिनि फोरोंगिरिफ्रा एपइन्टमेन्ट मोनफिनबाय दा बिथांमोनखौ बे समाव जोबोर गोसो गुदुङै फरायसाफोरखौ फोरोंगोन होननानै मिजिंथिदों। जोङो जोबोर मोजां मोनदों गोजोननाय मोनदों माया साख्रि मावनायाथ' 1999निफ्रायनो जों मावदों नालाय दिनैसिमथ' जाबाय 1999 बिसिम 20 बोसोर बै समाव न'खर सोलिनायाव बेसेबां खस्थ' जादों? न'खर सोलिनायाव जों गथ' गथाय फरायनाय मानाय जोबोद खस्थ' मोनदों खस्थ' जादों बिदिनो सोरबा सोरबा आरो हाजिरा मुजिरा मावनानै जानांगौ जादों आरो नंगौ बिथाङाबो मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बै समाव जिहेतु गोबां दाबि खालामबोबाय थादोंमोन बेनि गेजेरावबो जे रेगुलार जे साख्रिखौ मोननो हायाखै बा बिनि फिथाइखौ मोननो हायाखै जायनि जाहोनाव गोबां न'खर सोलिनाय गथ' गथाय फोरोंनाय सोलोंथाइ होनायाव गोबां खस्थ' जादों होननानै बिथांमोना फोरमायदों खिन्थु मोनसे बाथ्राखौ दिनैनि समाव बिथांमोना जोबोद गोजोननाय फोरमायदों जर'खायै जे बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों आङो सासे फोरोंगिरिनिफ्राय आं मिथिबावदों जे মই প্রমোদ বড়ো সাগর ডাঙরিয়া মানে তেখেতক মানে মানৱতাৰ তেখেতে যিটো কাম কৰিছে তাৰ কাৰণে আমি তেখেতক বহুত আমাৰ 99 শিক্ষকৰ ফালৰ পৰা তেখেতক ধন্যবাদ দিম কাৰণ আজি বহু দিনৰ পৰা আমাৰ শিক্ষক মৰি থকা মানুহক তেখেতে যদি নতুন জীৱন দিব বিচাৰিছে তাৰ কাৰণে তেখেতৰ হৈ আমি ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ তেখেতে যাতে নেকি বহু বছৰলৈ মানে চিপ কাম কৰি চলাই থাকিব পাৰে সেইকাৰণে আমি আলোচনা কৰিছোঁ কাৰণ আমাৰ মোৰ বৰ্তমানটো 1999 চনৰ পৰা ফেব্ৰুৱাৰী মাহত মই চাকৰি পাইছিলোঁ কিন্তু ব্ৰিটিছ চৰকাৰৰ অধীনতে মাজতে আমাক হাগ্ৰামাৰ দিনত আমি পাইছিলোঁ পাছত আকৌ মাজতে বহু বছৰ আকৌ আমাক টাৰ্মিনেশ্যন কৰিছে তাৰপিছত টাৰ্মিনেশ্যন হৈ এতিয়া টাৰ্মিনেশ্যন উইথড্ৰ হৈ আকৌ আমাক 2015 চনৰ 15 তাৰিখে ৰিষ্টাৰ্ট কৰি আমাক তেখেতসকলে আকৌ মানে নতুনকৈ মানে স্কুলত যোৱাৰ কাৰণে এটা ৰাস্তা তুলি দিছিল প্ৰমোদ বড়ো চৰকাৰৰ কাৰণে আজি আমি সকলোৱে আশাবাদী কাৰণ তেখেতে একালে ৰাইজৰ ভাল কাম আৰু ৰাইজৰ পদে পদে গৈ তেখেতে ভাল কাম কৰাৰ কাৰণে সমৰ্থ হৈছে গতিকে তেখেতক আমি উজ্জ্বল কামনা কৰিছোঁ তেখেতসকলক আমি আজি বৰ্তমান আজিৰ দিনৰ কাৰণে তেখেতক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ সকলোৱে 99 হৈ পালে हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टारनि नैथि अडिशना जानो थांगासिनो दं जुलाइ दाननिफ्राय गासैबो जिल्लानि अडिशना जाजोबसिगोन जेरैहाय क'क्राझाराव 10 जुलाइ आरो चिराङाव 15 जुलाइ बाक्सायाव 20 आरो 21 जुलाइ तामुलपुराव 24 जुलाइ आरो उदालगुरियाव 26-27 जुलाइ बेयाव गोसो गुदुं बाहागो लाग्रा बाहागोदारिफ्रा अडिशन जागोन जायगायावनो रेजिस्ट्रेशन खालामना बाहागो लाफैनो हागोन गोजोन्थों खुलुमबाय आं एलिजाबेथ मोसाहारि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गिबियावनो नोंथांमोनखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों दि बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टार कमिटिनि बानजायनायाव खुंनो लानाय माल्टिलिंगुवेल बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टारनि सेकेन्ड सिजननि अडिशना जानो थांगासिनो बेनिखायनो गोसो गुदुं पार्टिसिपेन्ट्स बिथांमोनखौ फोरमायहरनाय जायो दि फैगौ 10 जुलाइ क'क्राझार 15 जुलाइ चिरां 20-21 जुलाइ बाक्सा आरो
26-27 जुलाइ उदालगुरि गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव अडिशन जानो थांगासिनो जायफोर गोसो गुदुं बादायारिफोर दङ नोंथांमोनहा थिखिनाय सम आरो जायगायाव फैनानै अडिशनखौ होफैनांगौ बैसोआ जाहैबाय मोननै केटेगरि फार्स्टलि 5 to 14 उन्दै गथ'फोरनि आरो सेकेन्डलि 15 एबाभ एजसिम गोजोन्थों। নমস্কাৰ মই পাঠশালাৰ ৰঞ্জিত দাস হয় বড়োলেণ্ড ছিংগিং ছুপাৰষ্টাৰ ছিজন 1ৰ উইনাৰ আছিলোঁ আৰু এতিয়া বৰ্তমান আপোনাৰ বড়োলেণ্ড ছিংগিং ছুপাৰষ্টাৰ ছিজন 2ৰ অডিশ্যন আহি আছে যোনে দিব খোজে দিব পাৰিব অফলাইন ৰেজিষ্ট্ৰেশ্যন হ'ব ভাল যোনে গান শিকি আছে বা গান গাব ইচ্ছা কৰে তেখেতসকলৰ কাৰণে ভাল শ্ব'টো দিব পাৰিব অডিশ্যনৰ ডেটটো স্ক্ৰীণত দিয়া হ'ব তাত চাই আপোনালোকে অডিশ্যন দিব পাৰিব।